YouTube फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जनानजों गासिखौ बराय हरबाय ओमफ्राय गहपुरनिफ्राय आलासि जानानै फैनानै मा जाखो बिमाबो फिसाबो लोमजाजोब्बाय बेथ'आथ' दिनै मा जादों एकदम सानसे उन्दुगासिनो बे फुङाव दसेल' सिखारनानै आरोबाव उन्दुबावनानै दा हराव उन्दुलांफिनबाय नै ओमफ्राय उनावहाय बेयो गगाबो मोनदों आरो गुजुदोंबो बे हामबाय बारु खिन्थु दा बेयो उन्दुगासिनो आरो जन्दिस जादों बायदि मोनदों आं बेखौ गाबोन जन्दिस जारिहैनो लांनांसिगोन ओमफ्राय आंहाबो मा जादों मिथिगोना एकदमबारे हराव लोमजायो ओमफ्राय सानाव दुरबल मोनो बिदि जानानै दङ ओमफ्राय उनाव आरो वेट लसआथ' आंना थालांथारबाय आङो 5 केजि खमायबायमोन आङो आलासि जानो थांनाय टाइमावहाय खिन्थु आलासि जानानै फैखांबाथाय 1 केजि बारायफिनबायसो आंना आं सानलायदोंमोन मा बावखुंग्रियालासे आङो 10 केजिनि टारगेट लादोंमोन आरो खिन्थु जायासै खिन्थु आं मैयानिफ्राय स्टार्ट खालामफिनदों ओमफ्राय 10 केजि खमायथारबाथाय आं नोंसोरजों शेयार खालामगोन आङो माबायदि वेट लस खालामदों दा शेयार खालामथ'ला आङो खारन नोंसोर बुंगोन ना सोरबा सोरबा कमेन्टस हरगोन ना माथो वेट लस खालामदों लुदोर गिगिसो माथो बिदि होननानै ओंखायनोथ' आङो 10 केजि जाबाथाय नोंसोरजों शेयार खालामगोन आङो माबायदिहाय वेट लस खालामनाय ओमफ्राय दा मेंदोंबाबो दुरबल मोनदोंबाबो एकदम बिजिबाबो नोंथांमोननिसिम आङो बे भिडिअखौ बेनिखायनो लानानै फैदों आं नोंसोरजों मोनसे ओरैबायदि मोजां बुस्थु शेयार खालामनो नागिरदों हिन्जावफोरनि थाखाय एक्चुअलि बे हिन्जावफोरनि थाखायल' नङा हौवाफोरनि थाखायबो बेयो जों बयबो गावनि प्राइभेट पार्टस बिकिनि लाइन बेफोरनि हेयारफोरखौ रिमुभ खालामो नङा होमब्ला ओमफ्राय रिमुभ खालामनायाव जोङो माबायदिहाय रिमुभ खालामो मिथिगौ ना खायसे खायसेया रेजर मारियो ओमफ्राय खायसे खायसे आरो मार्केटनि जोङो एकदम केमिकेल गोनां हेयार रिमुभार बायनानै जोङो इउज खालामो बे एकदम मोजां नोंसिनथारा खारन जोंनिया मा जायो बे प्राइभेट एरियाया बिराद सेन्सिटिभ जायो बिदिहाय जुदि जोङो मार्केटनि केमिकेल गोनां बुस्थु इउज खालामोबा जोंना ड्राइ जागोन बे प्राइभेट पार्टसनि स्किना ओमफ्राय उनाव ड्राइ जानानै मा जागोन थाब थाब फार्स्ट ड्राइ खालामनो नागिरगोन ओमफ्राय उनाव स्किनाहा ड्राइ जानानै एकदमबारे डार्कनेस जागोन बेनिफ्राय मानलु मानला बिदिहाय जायो जोंनियावहाय ओमफ्राय उनाव मा जायो स्मेल एकदमबारे बिराद गाज्रि स्मेल गनो नागिरो थ' बेफोरबायदि गासैबो प्रब्लेमनि सलुशनखौ आं दिनै नोंसोरनिसिम लानानै फैदों बेनो जाहैबाय एभारटिननि क्रिम हेयार रिमुभार बिकिनि लाइन बे 100% नेचारेल जेबो केमिकेल होनाय थाया बेवहाय एकदमबारे साइड इफेक्टबो जाया बेखौ लगायोब्ला बेयो नेचारेल इनग्रेडियेन्ट्सजों बानायनाय जायो जेरैहाय केमोमाइल बेनिफ्राय ग्लिसारिन बेफोरबायदि इनग्रेडियेन्ट्सजों बेखौ बानायनाय जायो जाय नोंनि स्किनावहाय जेबो साइड इफेक्ट जाया आरो बेखौ नोङो जुदि इउज खालामबाय थायोबा नोंनि आन्डार आर्मसफोरनि प्राइभेट पार्टसफोरनि मोनामनाय गाज्रि मोनामनाय बेबो गालाङो आरोहाय नोंनि हेयार ग्रोथआबो बिकिनि लाइननि आन्डार आर्मसफोरनि हेयार ग्रोथखौबो बियो खम खालामो आरो बे इजिलि रिमुभ खालामो नोंनि हेयारखौहाय प्राइभेट पार्टसफोरनि हेयारखौहाय आरो नोंनि स्किनाहा सफ्ट जागोन नोंनि डार्कनेसखौबो बे गैया खालामगोन थ' बेयो आं बे पेकेजिंखौ नोंसोरनो खोन्थानानै होनि नै बिदि जाहैगोन नैबे जाहैबाय क्रिम ओमफ्राय उनावहाय नै बेफोरबायदि स्पुन्स मोनसे होनाय जागोन आरो मोनसे मोजां खोथाया मा मिथिगौ ना नैबे कटन पेच माने दस्रा मार्केटाव मोनग्रा हेयार रिमुभाल क्रिमावहाय बेफोरबायदि कटन पेच थाया जायनि जाहोनाव जोङो बेखौ क्रिमखौ फुनखांनायनि उनाव हुगारनो थाखायबो जोङो कटन पेच बायनो गोनां जाहैगोन खिन्थु बेखौ जुदि नोङो इउज खालामोबा दस्रा कटन पेच बायनो गोनांथि गोनां जाया थ' बेहाय फैसाया जोंना एसे सेभिंस जालाङो आरो थ' बेनो नैबे एभारटिननि क्रिम हेयार रिमुभाल बिकिनि लाइना एकदमबारे फुननो बिराद इजि दसेनो खामानि होयो बियो दस्रा हेयार रिमुभाल क्रिमनिफ्राय स्मेलाबो बिराद मोजां बेनि आरो गोजोनथाव खोथाया जाहैबाय बे मोनसे पेकेटावनो टुइन पेक मोनसेयाव मोनसे फ्रि आरोथ' गोजोनथाव खोथा ना आङो बेखौहाय माबायदि इउज खालामो बेखौ आं खिन्थानानै होनि साइड इफेक्ट जेबो साइड इफेक्ट गैया आंना बिराद खोमोन दङ बेफोराव नोंना स्किनाबो ग्ल' जायो बेखौ फुनोब्ला थ' बेखौ बिदिहाय माबाना लानानै नै बेखिनि एकदम बिदि दंजोबो आंनाथ' आं बेखौ मोजाङैहाय फुननानै लागोन एकदमबारे स्मेला बिराद मोजां बेनिया
आङो बेनि स्मेलखौसो लानो हादों दस्रानिखौथ' एकदम बोरैबा मोनामखायोना दा जाबाय 3 मिनिट्स आङो बेखौ हुगारनोसै नै नायदो बिराद आरामनो खारदों बेयो बहुद दंखायो ओमफ्राय बेजों रुजुनानै नायलाय खोमोना माबायदि खोमोन दङ बिथिंजाय ओमफ्राय नायदो बेखिजाय माबाव बा खुरैयाव दै लादो ओमफ्राय बेखौ सोमनानै होदो ओमफ्राय हारसिंनो बेयो गिदिर जालांगोन कटना बेफोरबायदि गुगागोन दा बेखौहाय आरामसे ओरैजाय हुगारदो ओमफ्राय उनाव नै बेखिनिया आंना आरामसे जाबाय दा सफ्ट बेखिनिया एसे राफ नोंसोरो मोजां मोनदोंब्ला बे एभारटिननि क्रिम हेयार रिमुभार बिकिनि लाइनखौ थांनानै आंनि डिसक्रिपसनाव नायहैथां आङो डिसक्रिपसनाव बेनि लिंकखौ होनानै होदों ओमफ्राय अर्डार खालामनानै लाबानो जाबाय थेंक इउ